जोबोद दुखुनांथाव मोनसे जाथाय जाबाय लोगोफोर दुखुनांथाव आरो लाजिनांथाव दा बेखौ मा होनगोन जोङो गासैजोंबो सिनाय जानाय मुंदांखा फावखुंग्रि आर्टिस्ट सिंगार जायजों गासैजोंबो अनजानाय इलिसा बर'खौ गासैबो सिनायखायो जानांगौ दा इलिसा बर'नि भाइरेल जादों मोनसे प्रग्रामाव इलिसा बर'खौ इनभाइट खालामदो एबा लिंनाय जादोंमोन आसामिसफोरमोन खोमा दे हारसा मानसिफोरा बेखौ लिंदोंमोन प्रग्रामाव बे प्रग्रामाव लिंदोंथाय लिंदों जोंनि बर'फोरनि प्रग्रामाव जोङो हारसाफोर सोरखौबा सिंगारखौ लिङोबा ओरैबायदि मोजां बरायनानै ओरैबायदि मोजां मान होनानै बिसोर सिंगारखौ खेदायहरो नाथाय जोंनि बर' सोरबा सिंगारा जों बिसोरनि गुबुन जाथिनि इनभाइट खालामनायाव जुदि जों प्रग्रामाव थाङोब्ला जोंनि बर' हारिखौ लाजि फोनांना हरो जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि मुगैनानै हरो नोंथांमोना साननानै नाय इलिसा बर'खौ दाबसे जायगायाव प्रग्रामाव लिंदोंमोन लिंनानै ओरैबायदि गाज्रि बुंदों इलिसा बर'खौ लिंनानै ओरैबायदि मान सन्मान गैयै खालामदों नागिरना ला क्लिपखौ ओरैबायदि दुखु मोनदों जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिफ्रा ओरैबायदि नेवसिमारो दिनैसो बुजिना मोनबाय माने जों सानफ्रोमबो बुजिना मोनो नाथाय जोंनि बर' हारियासो बुजिया ना नागिरना ला भिडिअखौ गिबियावनो बयखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जोङो नायग्रोनोसै बिथां इलिसा बर'आ मा बुंखो बे प्रग्रामनि गेजेरजों दे नायग्रो কবলৈ দিয়ক জন্তুৱেহে হাল্লা কৰে বেছিকে আমিতো মানুহ হয় আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব সেইখিনি হলেহে আমি এজন মানুহ আমি সকলো মানুহ এজন মানুহ হবলৈ হলে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব সেইখিনিয়ে মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই এইটো সত্য কথা মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰি আপোনালোকক ভাল পাওঁ মই আপোনালোকক ভাল পাওঁ তো সেইটো কাৰণে আহিছো মই ইয়ালে মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে এইফালৰ পৰা বেয়া ইংগিত আহিছে এইফালে সকলোৱে এনজয় কৰি আছে এইফালে একো বেয়া ব্যৱহাৰ কৰে এইখিনিৰ পৰা আপোনাৰ সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছো ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ পৰিচয় আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থেংক ইউ কালকে ৭০,০০০ আমি খাম ৭০,০০০ হৈ যোৱা যিটো ঘটনা আমি শিল্পী কৰে কোনো আপোনালোকক আমি এটা কথা জনাব খুজিছো যে যিহেতু আমাৰ দক্ষিণ গাঁৱৰ অঞ্চল ৰঙালী বিহু হ'ল এইবাৰ ৪২ ভৰি হৈছে গতিকে আৰু ৭ বছৰ পিছতে সোণালী জয়ন্তী হ'ব গতিকে আমি শিল্পী ইজন আহিম আৰু আহিব আমাৰ অনুষ্ঠানটো চলি থাকিব সেইকাৰণে মই আপোনালোকক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছো কমিটিৰ তৰফৰ পৰা এক মিনিট এতিয়া কবি যে আমি সমিতিয়ে যিটো মাতিছো যে সমিতিৰ তৰফৰ পৰা আমি আপোনালোকক ৰাইজৰ ওচৰত ক্ষমা খুজিছো হ'বনে সমিতিৰ পৰাই আমি ইমান যে বৃহত্তৰ বিহুৱনী ৰাইজৰ ওচৰত যিহেতু আমাৰ অনুষ্ঠান আগন্তুক দিনত চলাব লাগিব গতিকে আপোনালোকৰ ওচৰত আমি ক্ষমা খুজিছো হ'বনে গতিকে আৰু আপোনালোকক ক্ষমা কৰা হওক আমি এইজন শিল্পী ভৱিষ্যতে দক্ষিণ মিডিয়ামৰ আঞ্চলিক বিহু হ'বলৈ নামাতো ক'বলৈ দিয়ক জন্তুৱেহে হাল্লা কৰে বেছিকে আমিতো মানুহ হয় আমি শান্তিভাৱে থাকিব লাগিব সেইখিনি হলেহে আমি এজন মানুহ আমি সকলো মানুহ এজন মানুহ হবলৈ হলে ভাল ব্যৱহাৰ হ'ব লাগিব সেইখিনিয়ে মই একো আপোনালোকক বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই এইটো সত্য কথা
মই বেয়া ব্যৱহাৰ কেলে কৰি আপোনালোকক ভাল পাওঁ মই আপোনালোকক ভাল পাওঁ তো সেইটো কাৰণে আহিছো মই ইয়ালে সেইটো কাৰণে আহিছো মই কাকো বেয়া ব্যৱহাৰ কৰা নাই ইয়াতে এইফালৰ পৰা বেয়া ইংগিত আহিছে এইফালে সকলোৱে এনজয় কৰি আছে এইফালে একো বেয়া ব্যৱহাৰ কৰে এইখিনিৰ পৰা আহিছে আপোনাৰ ব্যৱহাৰ সেইখিনিয়ে মোৰ সেইখিনিয়ে ক'ব লগা মই কাকো একো বেয়া ব্যৱহাৰ কৰিবলৈ অহা নাই আপোনালোকৰ লগত ফূৰ্তি কৰি পিছত গান গাবলৈ আহিছো ময়ো আপোনালোকৰ নিচিনা এজনী ছোৱালী একো ডাঙৰ কথা নহয় এইটো আমাৰ নিজৰ ব্যৱহাৰ নিজৰ পৰিচয় আমাৰ সকলোৱে ভাল আমি মানুহ হৈ থাকিব লাগিব থেংক ইউ পয়সা মনে করে রাগতে যা কালকে 70,000 আমি খাম 70,000 अब्ला नुबाय नोंथांमोना दा बेयावहाय गोबां बर' सेंग्राफोर दङमोन हारसा सेंग्राफोर दङमोन दायो बिथांखौ लिंहरनाय हिसाबै इलिसा बर'आथ' सिंगारखा प्रग्राम हिसाबैथ' बिसोर गाखानांगोन गुबुन हारिबाबोथ' लिंबाथ' बिसोरखौ नङाबा एटिट्युड सानगोन नालाय बेखौ जोङो इनभाइट खालामदोंमोन बेखौ लिंदोंमोन बे गोबां एटिट्युड मानसिया फैथाराखै होननानै दा बेनिखायनो गुबुन हारिया लिंबाबो बर' हारिया लिंबाबोथ' बे थांथारनांगोन दा बियो थिग बेफोरबायदिनो थांदोंमोन नाथाय बिथांखौ लाजि फोनांनाय जादों आरोना बे स्टेज प्रग्रामावनो बिथांखौ लाजि फोनांनाय जादों ओरैबायदि दुखुनांथाव साननानै नाय नोंथांमोना माने आङो बारा फोथायमारा दे हारसा मानसि होनबा आङो बिराद फोथायमारा माने जोंनि बर' हारिजोंसो एगेन्स्ट जाना थायो खोमा बिसोरो सायावथ' बुंनो हाया बिसोर बाथ्राखौ नाथाय गोसो सिंफोराव बिराद एगेन्स्ट जाना थायो खोमा दे प्रग्रामाव लिंनाय बे खोथा गैया जोङो बहाबा माबा मोनसे जोंनि माबायावनो फैयोबा रिलिफ होननाय मोनसे माबा फैयो आरोना बहाबा बानपानि जायोब्ला बहाबा न' खामनाय माबानाय मोनसे हेल्प होनाय थायो बे समायाव मा खालामो आसामिस मानसिनियावसो आखायाव गोलैग्रोयो आरोना माल बुस्थुफोरा ओमफ्राय आसामिस मानसिनि आखायाव माला गोलैयोब्ला जोंनि बर' हारिनो राननो बायो बिसोरो माबा मोनसे रिलिफ फैयोब्ला गावसोरनि मानसिनो रानजोबना लायो ओमफ्राय जोंनि बर' हारिनो जोबोद बे रिलिफखौ एबा बे गिफ्टखौ राननो बायो जोंनि बर' हारिनि आखायाव मानो गोलैफैया माला बिसोर हारसा मानसिनि आखायाव मानो गोलैफैयो सिएमानो जाबाय हारसा मानसि जोंनि बिटिआरआवथ' सिएम दङ नालाय दा आं बेखौ बुंनो गोसो गैया जोंनि बिटिआरनि सिएमआ मा मावदों मा मावाखै बेखौथ' आं बुंनांगौ खोथा गैखाया माने गुबुन हारिनियावसो आरोना जोंनि बर' हारियाव सिएम दङबाबो माने गुबुन हारिनियावसो आखायाव गोलैग्रोयो आरोना माल बुस्थुआ बैफोरबायदि दा बर' हारिखौ ओरैबायदि मुगैयो गुबुन हारिया नुबाय सासे सिंगारखौ फेमास सिंगारखौ बोरै लासिं फोनांदों खोनाबायना नोंथांमोना नायनानै ला बर' हारिखौ बोरै लासिं फोनांदों बेनिखायनो बर' हारिजों हारि गादबलायनो नाङा गुबुन हारिया जेरै गादबदों बर' हारिखौ जों बर' हारिजों मिलायना था खौसे जा अब्लानो गुबुन हारियाबो जोंखौ मुगैनो हानाय नङा अके भिडिअखौ फोजोबनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामना होदो दे आइ एम सरि आंनि बाथ्राया बेखिनिनो बुङा सानबाबो बुंनो गोनां जायो आरोना बाथ्राखौ एक्सुवेलि आं गाज्रि बुङाखै मोजांसो बुंदों हा दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय